যারা চিনিও প্রেস মিট নাইট थांनाय दाखौथाय बुहुग सम जों तिनार खुमलुंगो तिनार खुमलुं सिगलारब दङ जों तिनार प्रेस मिट खालामनि मा फाइमेन कारन नंखा नरक साइमानो किसुखन सिगां बेलबारि गोविंद हल बिजेपि रनि कासे प्रग्राम दंमोन नोंना आ जागावो जों प्रेस मिट नुखा दिपर बरक आ जागावो वालाय सुलाय बुजाखा बर फाटिखा तक जाखा रिफिर जाखा नै बरक जोंनो तिब्रा मथरन कक सेल जाखा आबनो जों जीवन जों गसिनाय मिया आबगे जों प्रेस मिट खालाम फै बरक आरो दल कासे तामुं लाखिया बिजेपि रं बिजेपि तामुं लाखियाबो जों साइमि आबसिन कुन क्लियर न्यूज करै फियाबा जिन तिब्रा मथरन जे बरक कक सेल जामाने जों आबुनि बागै जों तियर मा भाषा फैया दाखौथाय बुहुग सम जिन तेरा मथन सिगला रक आजाको इनभल्व करै तेरा मथनि चाय रक आर के थांया तेरा मथनि बरक के थांया जों साइमनो गणतन्त्र देश जे कुनु पार्टी जे कुनु मिटिं सिल खाइमानो गोबां मा बरक जों त कसिय जों तेरा मथन थाङै बरकनो बं प्रग्राम थिम बानसाल खायु नै आबो जों जीवन गसिनाय मिया आर बरकनि बिसिं दल कासिया जों जे खोनाम मते बं दल बिसिङो अकिसुदिन सप्ताह 10 दिन चलियै बं दल कासिन बरक बिसि प्रब्लेम चलि दङ बिसेस खाइ बं आईपीएफटी बं जे एलायंस पार्टनार बीजेपी गोबां बरकाबो लाब्रा खिजुरिं लाइ बं दल पक बांनाय दंनि चिन्ता न्यूज दङ आबागै बर दल कासे प्रब्लेम लाइखाना वालाइखाना तक लाइ सुलाइखाना आबागै आबनो रोगि किन्तु बर जों दोस्रो माने जों जे मानिनाय मिया आरो जोंखौ इनभल्व करै तिब्रा मथरखौ इनभल्व करै अथस आं बरनो कयनाय बट अ कौनो बरक कक फिरना नांथों तमुं कुनि कुसे चिते मथर बर दे दुसरै दङ हंगा जोंसि तंलाक जोंबो प्रतिबाद होनाय कुनु खायमा करै कुसुमा करै चिनि जराय सिगला आरो जराम बिके बर दरे दुसरै दङ हंगा जों मासिक तंला दाखौथाय बुकुक सम आरो कयनाय हाजिं जे प्रेस मिट खाय सानाय आ बरनो कयनाय निन कक फिर कयना दि करै करै तेरा मथरनो आमतेके दुस्तार दे जों तेरा मथर कुन दिन वालाय सुलाय नाया जों तेरा मथर समय शान्ति नायो जों भाइलेंस नाया जों साइमन चिना महाराज पार्टी बेलाय डिसिप्लिन पार्टी जागाव चिना आरो चेरा जो डिसिप्लिन तंबायो फियाबा जों दुस्रा मान जों एकदम खाबाय खौ जों आबनो जों गसिनाय मिया आर आन पाथाखौ गाबन तंनाय जे सेंकक सामनाय आकक फिरना नांथों जों तेरा मथर दरे एरें एरें अबि दुसरै दं हंगा जों मासि तंगल दाखौथाय बुक संगासि हामबाय जों किसा लगिर माने बे तै आनि कुलक तंनाय रंनो बेलेका हामबाय मा याफारो तै आं तिब्रा मथनि ngै बबाग्राना पुइलेनो खुलुमुं याफारो किसुखन आगे कासे प्रेस मिट नुखा जे बीजेपी रगनि गोविंद हल मिटिंगो तिब्रा मथना थाङै तिब्रा मथनि किसु दुष्कृतकारी रक थाङै हामला खालायो नै आबो ब्लेकेन लासि मेसेज जनक जों साइमनखा किसु दिन आगे न बरक बीजेपी बाय बीजेपी वालाय सुग्लाय केलेंकारिनि खानाव किन्तु बंनि बिसिङो तामुं तं आबो चिनि दायित्वया बंनि पार्टीनि षড়যন্ত্র ব্যাপার आ बिसिङो जे तिब्रा मथनो दुसिरि सामानि आबो बेलेखेना साया आं साइमानो बंगा जगा कासे षড়যন্ত্র दङ जों तिब्रा बाय तिब्रानो बुलायरि वालायरि तंननि बगै बरना केबा गेसा रखा म ताखुक जंनां अबनो कयनाय जों बुकुं बारा थानसा खायै ताबो बसकांनि लामाव याप्रि हिमनेन जों थां दङ बुबाग्रानि वारियसङै जों आ बंनि केलेंकारियाव जों गोबो गोदालग्लाक तब तंलाक नै आं अबनो कयनाय जे तिब्रा मथनो अजथा दुसिरि दंमोनि आबो बेलायखेनो खादुनि साकफांनि ताइ चिनि तिब्रा सारक निङैबो तिब्रा मथ निङैबो आककनो बरक रसायना हारकायनो चावो जे तिब्रा मथा आजगा कुनु दुष्करि हिनैनो कारण तामुङै हिमा तिब्रा मथा तिब्रा सारंनि तिब्रा दफानि बागै सामुं तां दङ तिब्रा बासि रक जतनो सिवो कुंथाइ बारा रक जतनो सिवो तिब्रा मथा सुदु तिब्रा सारंनि हामख्रायनि बागै सामुं तां दं तै आजगा कायसा कखनाव बुलायनायनि फाइदों तगलायना फाइदों हनै बं प्रेस मिट किसिसा नुखा किन्तु आबरक जों थांगलाक जों बरकनो अनुरोध खालायो बुलाय तगलाय निजि बाय निजि इंलाक नै बरकनोसो आं कयनाय बंनो लाम हान्याव तंयावै चिनि तिब्रा मथाव फाइ दफानि सामुं तांनानै बागै म ताको काहाम जों उरि तंयावै जोंनो तेबो जुगदान फायखाय चिनि आन्दोलन तेबो तारातारि साक्सेस जोंनो नै बरनो कयनाय जों बाय गोदालै चिनि दफानि सामुं तांनानै बागै हामबाय जतनो खुलुमबाय।